हेलो एभ्रिवान मा खबर आशा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दं आंबो मोजां दङ কি খবৰ আশা কৰিছোঁ আপোনালোক সকলে ভালে আছে ময়ো ভালে আছোঁ আজি আপোনালোকৰ মাজলৈ এটা নতুন ভিডিঅ' লৈ আহিলোঁ চাই থাকিব আপোনালোকে नोंसिनि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ' लानानै फैलायबाय आरो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअ'खौ नायनो मोजां मोना लास्टसिम नायलांदो बिदिब्ला जा अखा हादों आरो ना दिनैहाय आं बेखायनो र' बर'खन परिसे इमानखे আজি बिराद अखा हादों नै बोराया बेदर गोदादों आरो ना नै लोगोफोर दिनै मा ओंख्रि संनो नागिरदों आङो नै सिबिरु मैगं सायनानै लाबायना सुनानै रेडि खालामबाय ओरैजाय आलु हाबाय टमेट' हाबाय पियास हाबाय हाइजेंजों सामब्राम गुफुरजों देनानै लाबाय ओरैजाय अमा बेदर गाहरि मांख सेंमरा आलु বিলাহী পিয়াজ লসুন আদা পেষ্ট ৰেডি কৰি ল'লোঁ এতিয়া বনাম চাই থাকিব আপোনালোক नायलांदो लोगोफोर दै माबायदि सङो रबिबाराव बेदर जायो आरो ना दिनैहाय सानडे बाजार प्रत्येक रबिबाराव अमा बेदर जानाय जायो आरो ना আজি সানডে বজাৰ দেওবাৰ হ'লে আমাৰ প্ৰায় গাহৰি মাংস খোৱা হয় চাই থাকিব তেল ঢালিলে थाव होबाय आरो ना संसै दा नायलांबाय थादो नोंथांमोना চাই থাকিব আপোনালোকৰ पियाज डालिलु तेल गरम हो गल सामब्राम है नहयसै थावा दुंबाय नै सामब्राम होबाय आरो ना तेल गरम हो गल पियाज डालिलु हालदै होबाय आरो ना लसुन आदा पेस्ट डालिलु सामब्राम गुफुरजों हाइजें देनायखौ होबाय आरो ना थावआवनो सामब्रामा जाबाय नै बेदर होबाय पियाज भाजाथ' হৈ গ'ল এতিয়া গাহৰি মাংস ঢালিলোঁ হৈ যাব মছলা জলকীয়া গুড়ি ধনিয়া পাউডার গুড়ি সব ডালিলু आलु डालिलु मस्ला ओमफ्राय जलकिया गुन्दै धनिया पाउडार संख्रि गासिबो होजोब्बाय आरो ना एवबाय थानोसै दा मोजां खोबनानै अर एसे खमायनानै भाजि থাকিব এতিয়া भाजी आसुं मांख बिलाहि डालिले तेल ओलाइसे एवगासिनो दं आरो ना आलुबो होबाय टमेट'बो होबाय ओमफ्राय मोजां एसे मोनहोनसै ओमफ्राय सिब्रुखौ होनसै सेंमरा डालिन मांख भाजाथ' হৈ গ'ল এতিয়া सेंमरा डालिलु अमा एवनाया जाबाय नै सिब्रु मैगंखौ होबाय आरो ना दा
ओमफ्राय मोजां एवबाय थानोसै अर खम होनानै ओमफ्राय मोनबाथाय ओंखाम जानोसै। গাহৰি মাংস চেংমৰা কোনে কোনে খাই কমেণ্ট কৰিব। ধুনীয়াকৈ বনাইছে, সিজি থাকিব এতিয়া। रेडि जाहांबाय आरोना नै ओंख्रि संनाया रेबबाय माबाया सिब्रु मैगङा थावबो ओंखारबाय नै रेडि হয়ে আছে সবজি ভিজিবলৈ লৈছে চেংমৰা একদম নাইকিয়া হৈ থাকিলে ইমান সোপা দেখিছিলে কমি গ'ল তেল ওলাইছে मोनबाय आरोना नै ओंख्रिया অলপ অলপ লাগি ধৰিছে ধুনীয়াকৈ সিজি গ'ল এইফালে বাঁহ গাজ পাতলা পাতলাকৈ কাটি পিনি ভাজিলোঁ औवा मेवाइ गोरलै गोरलै हानानै एवबाय आरोना बियो मोनखांबाय दालि मोनखांबाय अमा बेदरजों सिब्रुजों संबाय दङ मोनसिगोन आरोना धुनीयाকৈ হৈ গ'ল সিজি গ'ল এতিয়া খাম আমি धुनीयाকৈ হৈ গ'ল मोजाङै मोनबाय आरोना जाबाय नै संनाया যদি আপোনাৰ লগত মোৰ ভিডিঅ' চাই ভাল পাইছে তেনেহ'লে লাইক কৰিব শ্বেয়াৰ কৰিব नेक्स्ट भिडिअ लग पाम बाय बाय जुदि नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों कमेन्ट खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालाम नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय